मा होनोमोनलाय बै समाव बिपिएफनि मानसिया इलेक्सन रिजाल्ट खालि मा खालामदोंमोनलाय हो मा खालामामोनलाय प्रमद बेफारि दासो जेनदों दासो लाजिदों मा बुङामोनलाय दा नोमफा लानफाया एसटी को गुबुन जासिनो जासिगासिनो एसटी लागेना ना लागे एसटी लागेना माथि पाट्टा लागे बिक्कायाव नांदोंना नाङाखै नोंसिनियाव हारिया दा अलखद जाबाय खौसे जादोलाय बै समाव बर' माखासे बर' हिनजावफोरा खिथु देखायहां थाफ्ले देखायहां जौ लोङै लोङै मोसानानै मा बुङामोनलाय जोंना लांथा सारा देरहाबाय जोंना हाग्रामा सारा देरहाबाय जा गोदोनिफ्रायनो हाग्रामा सारखौसो मोजां मोनखायो प्रमद बेफारिया जेनबाय हा फानना जाग्रा जेन हाखौ सोर फाननो नागिरदों हारिखौ सोर फाननो नागिरदों दा आरो दंबावोसो एबसुखौ बखिग्रा अलखद समाव हारिखौ सोर बोखाङो एबसुआसो बोखाङो नुदों लोगोफोर जोंहा जन गारजि ब्रादारा लिरदों डनवारी जुदि एसटी होयोब्ला जोंनो बड'लेण्ड होग्रोनांगोन बा नांग्रोगौ दा बैफोरबायदि मोनसे लिरना होदों आरोना पस्ट दा नोंथांमोना नुखाबाय दा गोबां मानसिया बुंहरबाय थादोंमोन जन ब्रादारखौ मानो एसटीनि थाखाय होबथायाखै दिनै मानो सिरि थाखो होननानै दा ब्रादारा बेफोरबायदि लिरना होबाय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दा निउसनि गेजेरजों मा फोरमायथि जोंहा सानैसो सिस्टारमोना मा बुंथिना होखो सानैसो गेदेर बिबुंथि होबाय आरोना नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय खुलुमबाय लोगोफोर दा जोंहा एसटी डिमान्ड खालामनायखौ 6 जनगोष्ठीनो होनो आखायाव लाबाय थिग जोंहा जोंनि धरना होनाय बा जोङो गोबां मानसिफोरा बेफोरबायदिनो बनजार सावनानै जोङो एसटीखौ होबथानायनि थाखाय दाबि खालामदों दा बे बाथ्राखौ लानानै गोबां मानसिया दुखुजों फोरमायदों कमेन्टनि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजों बुंहरदों जे जोंहा आरो मोजां गेदेर मानसि गैलामोन नामा बे जोंनि बर' हारिनि खौसेथि जानो रोंनाय मानसिफोरा बबाव गोमाजोबखो बबेयाव हाबसिना थाहैजोबखो दिनै बर' हारियाव मोनसे खैफोद गोलैगासिनो जेरै एसटीखौ होमारोब्ला जोंनि बर' हारियाव मोनसे खैफोद बा मोनसे सिलिंखार जानो थांगासिनो बेखौ होबथाग्राया बबाव थांजोबखो ओरैबा माथो ओरैबायदि बर'नि थै गोनां ओरैबायदि बर'खौ बुखिग्रा मानसि ओंखारोमोन दिनै मोनसे हालोद जाना दङ बर' हारियाव मानो ओंखाराखै मानो सिरि थाखो सोरखौ गिखो बैफोरबायदि गोबां सोंथि दा आदिबासि सावथालफोरनि जेरै एसटी दाबि खालामनायखौ जोङो होनाय नुयोब्ला जोंनि बर' हारियाथ' ओरैनो थानाय नङा एकदम थैया गरम गोजाखा मोनोब्ला बिराद गुन्दगल बा जुद्ध जानो हागौ दावराव दावसि एकदम दावहा नांनाया सोलिफिननो हागौ दा बेनिखायनो जोंहा गोबां मानसि दोङो होबथानो हानाय दा जोंहा बिथां जन गारजिखौबो गोबां मानसिया बुंहरदों दिनै बर' हारिनि थाखाय गोबां बाथ्रा बुङोमोन दिनै मानो सिरि थाखो दा हाग्रामा बिथांजों रुजुदों सोरबा इउपिपिएलनि हानजाखौ लानानै रुजुदों हाग्रामा देरहानाय लोगो लोगो जोंहा बेफोरबायदि जाबाय होनना बुंदों दा आं पलिटिक्सनि लोगोआव आं रावजोंबो लोगो जानानै बाथ्रा बुङा जायखौ नुदों बेखौसो आं बुंनानै आपडेट हिसाबै होबाय दा सासे सिस्टारा बुंदों सोरखौबा इउटुबारनि मुंखौबो लादों दिनै गेदेर इउटुबार लाख साबसक्राइबार दोङो बेफोरबो दिनै खुगासियाखै मानि थाखाय अब्ला बर'नि थै सोरखौ बुंगो बर'आव जुदि माबा मोनसे खैफोद जानायाव बर'खौ हमथानानै लाखिनो रोङाब्ला बड'लेण्डखौ मोननो रोंगोन बड'लेण्डखौ मोननो हागोन आरो बर'नि थै होनना बुंगोन बेफोरखो रावखौबोथ' बुंनो हाया बेफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारदों दा सासे सिस्टारा बुंदों नोंथांमोना आपडेटखौ नायनानै लाबानो जाबाय राइट रंनि खोथा दङ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायनानै बुंहरदों नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों गावनि डिस्ट्रिक्टखौ बुंहरबानो जाबाय स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय जोंहा सुखबिर एक्टर दा बिथाङा मोनसे रिप्लाइ हरबाय बिथांखौबो गोबां बाथ्रा बुंदोंमोन बर' हारिनि नोंबो साइलेन्ट भटार्स खालामनाय दा मानो सिरि बेनि थाखाय गोबां बाथ्रा बुंदोंमोन सुखबिर एक्टर बिथांखौ जोंहा फावखुंगुर गासैबो सिनाय जानायखौ दा बेखौ लानानै जोंहा सुखबिर बिथाङा रिप्लाइ होबाय नोंथांमोना भिडिअखौ नायना लाब्ला बुजि मोनगोन दा गिबियावनो नायग्रोना लाबानो जाबाय दे नायग्रोना ला ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव दे मा होनोमोनलाय बै समाव बिपिएफनि मानसिया इलेक्सन रिजाल्ट खालि मा खालामदोंमोनलाय हो मा खालामामोनलाय प्रमद बेफारि दासो जेनदों दासो लाजिदों मा बुङामोनलाय दा नोमफा लानफाया एसटी को गुबुन जासिनो जासिगासिनो एसटी लागेना ना लागे एसटी लागेना माथि पाट्टा लागे बिक्कायाव नांदोंना नाङाखै नोंसिनियाव हारिया दा अलखद जाबाय खौसे जादोलाय बै समाव
बर' माखासे बर' हिनजावफोरा खिथु देखायहां थाफ्ले देखायहां जौ लोङै लोङै मोसानानै मा बुङामोनलाय जोंना लांथा सारा देरहाबाय जोंना हाग्रामा सारा देरहाबाय जा गोदोनिफ्रायनो हाग्रामा सारखौसो मोजां मोनखायो प्रमद बेफारिया जेनबाय हा फानना जाग्रा जेन हाखौ सोर फाननो नागिरदों हारिखौ सोर फाननो नागिरदों दा आरो दंबावोसो एबसुखौ बखिग्रा अलखद समाव हारिखौ सोर बोखाङो एबसुआसो बोखाङो एबसुखौ बखिग्रा आरो साथाम साब्रै बर' हिनजावफोरबो दङ नुदों आं बै समावथ' आं खुगा बन्द खालामनानैसो थाखादोंमोन बुंबाय हा हनै एबसुआ दा लाजिनांबाय न' सिङाव हाबना थाबाय सोबनो सिङाव हाबना थाबाय माबायाव हाबना थाबाय गुदुङाव हाबना थाबाय गावसोरनिमोनबा गावसोरनि माबा देरहानायमोनब्ला दाहालागै मालायखौ हमनानै बुलासिगौमोन माबासिगौमोन लोङै लोङै माखासे बर' हिनजावफ्रा मा खोथा बुङामोन बै समाव दा हारिनि अलखद समाव एबसुजोंबो ओंखारफायासै नोंसोरो गावसिनि पार्टिखौथ' नोंसोर मालाबाबो ज' जानानै मालाबाबो बिदि आन्दलनाव नोंसोर मालाबाबो जमा जाखाया आरो साथाम साब्रै इउटुबार माबा खिथु सुग्राफोर दङ बैनि एसटि जासिग्रानि बै खानाय गैयैनि खिथु सुग्राफोर दङ बिसोरथ' दा अफाय दङथाय मिथिया ना टयलेटावसो हाबफानानै खिथु सुफाखो ना माखो एकदम सिरि दा फंसेबो बुङा बिसोरो नायोरा गासिखौबो जा जाबाय जानानै थांबाय बेफोरखौ बावनानै दा हारिनि अलखद समाव खौसे ओंखारलायनानै हारिखौ बासायनो थाखाय जातिखौ बासायनो थाखाय इयुन जेनेरेसनखौ बासायनो थाखाय दा ओंखारनांसिगौमोन नोंसोर गैया आखाइ हेबनानै माबा नास्राय गुदुङावसो थाखुमानानै दं नामाथाय मा दिमागजों मा मेलेमजों अबे साननायजों गुबुन जासिगोन एसटि लागे ना लागे एसटि लागे ना माथि फाट्टा लागे मा बुंनाय जाबाय जेरै खर'आव खानाय गैया सान्दुंआ थां थां नाङो बिनि खर'आव बेयो गरम जायो बिनि खर'आ ओंखायनो बियो जेमेन थेमेन खोथा बुंलाबायो बियो दा नायदो अरा सुनानै होबाय अरखौ खोमोरनो हाला बियो दा अरखौ सुना होबाय अरखौ खोमोरनो हाला हारिजों हारि जातिजों जाति दावराव दावसि खालामना होबाय बे सासे बर'नि मोजां लिडार नामा बे सासे बर'नि मोजां लिडार नामा बुंनोबाथाय बुंनोलै आंना एकदम आं दाख्लैनिफ्रायनो कन्ट्रलाव दंखायो बै समनिफ्रायनो कन्ट्रलाव दंखायो माबायदि बखिया बर' हिनजाव माखासेफोरा दामानो ओंखारनो हादिया बिसोरो दामानो फंसेबो बुंनो हादिया सोरबाया हनै हारिनि अलखदखौ नुसेयावबो मालाय मोसागासिनो रिल्स हगारगासिनो मोदोमावनो आथिङाव बर'नि थै गैया बिसिनाव खैफोद अलखदाव आवाज होनो थाखाय रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गिलिर बिबान बाननाय साफा साफा एमएलए एमपि केबिनेट मिनिस्टार नङा होनबा अब्ला जाय जुथुमायाव बेफोर बाथ्राखौ लानानै सावरायनाय जायो दा बे जायगायाव जिरायनाय नोंथांमोननि लिडारफोरानो जुदि दिनैसिमाव डाइरेक्टलि अबजेक्शन होनाय जों दासिमाव नुवाखै आंखौ बुंनायनि सिगां बिथांमोनखौथ' आसि थुग्रोमोन आंलाय सोरथो आं सासे नाबालक रोङि रायै फाव खालामसाबबायग्रा सोरबा डिरेक्टर स्ट'रि राइटारफोरनि लिरनायाव बिथोन होनायाव माखासे डायलग्सफोरखौ बुंनायखौ नोजोर होनानै नोंथांमोना आंखौ एसेबां गोजौ थाखोनि सानना लानाया जोबोद गोरोन्थि आं सासे समाव गरसे गरनै सोलिनो ड्रेस गाननो मोननो हिसाबैहायसो बेफोर एक्टिंखौ खालामनाय जायो बा नोंथांमोना आंखौ जिबायदि बुंबाय सैमा अमाजों रुजुनानै बिनि फिल्मफोरखौ दानायसै मासै इट्स अके नोंथांमोना जुदि खालामजानो बाबायबा आं दिनैनिफ्रायनो आंनि बे एक्टिं लाइनखौ दोनथ'गोन मानोना आं इसेबां जाफुंसार नंखायाबो आरो बेजों आंहा दिनैसिम 23 बोसोर जाबाय आं जेबो सोरजिनानै लानो हाखायाखै मात्र उद्देश्यआ बेनोल'मोन जाहाथे बर' सिनेमायाव आंबो एसे आगानसे बारायहोनो हागोन नामा बे उद्देश्यखौ लानानैसो आं दिनैसिम जेबो मोनाब्लाबो नांथाबनानै दङमोन नाथाय नोंथांमोना जुदि खालामजानो बायोबा इट्स अके आं खालामला दा बिथांमोनानो जुदि जे जथुमायाव जिरायफानानै बेफोर डिसिसनखौ लानाय जायो बेयावथ' अबजेक्शन होनो हायोमोन ना
आं बायदि नाबालगा मबा मोनसे पस्ट भिडिअ खालामबानो दे होबथा जागोन बे माब्रै जाथावनायानो नङा नंगौ जों साफ्रोमनिबो मावनांगौ होबथानांगौ हारिनि अलखदाव गसंथेनांगौआ दायथ' बे नंगौ नाथाय आंखौ आसि थुनायनि सिगां जायफोरा बेफोर बिबानखौ रायजो राजानि जानानै खामानि मावनो थाखाय साफा साफा दैथाय हरजाबाय बिसोर दिनै मानो फंसेबो एखे जुथुमायावनो जिरायनानै फंसेबो अबजेक्सन होनो हायाखिसै मानो बिसोर सोंथिया दिनै गावजों गाव दान्थे बिदान्थे हाग्रामा सारानो ओरै एनअसि हरबाय माबाय एनअसि हरनाय मानाय सोरबा सासेखौल' ब्लेम होबा जायाथ' जोंथ' सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ सोरबा आबसुनिफ्रायबाबो इउपिपिएलनिफ्रायबो 2008 आवनो रोनगोरा साराबोथ' जेब्लानाखि आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै दङमोन बे समावनो एनअसि हरनायखौबो माथो नुदों जोंबो आं बेखौ लानानै दान्थे बिदान्थे बेफोरबायदि खालामजानोबो बायो बा बुंनो साना नाथाय जों सानफ्रोमबो नुगासिनो दं हिसाबैसो आं बे बाथ्राखौ फोरमायदों जे साफ्रोमबो पार्टी मोनफ्रोमबो पार्टीनिफ्रायनो इउपिपिएल जा मबा मोनसे माबा जा इउपिपिएलनिफ्रायनो जा जों फंसे बाथ्राखौ क्लियार जों भिडिअफोरनि गेजेराव जों नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै मा बाथ्रा बियो थाखानाय एसटिफ्रा मुंबो खहा जायालासे मोनद' हारिफोरनो एसटि होनायाव जोंहा होबथानाय गैया बे बाथ्राखौ सोर बुंदों सोरबा हाग्रामा महिलारि सारबाबो बुंदों सोरबा प्रमद बर' सारबाबो बुंदों इउजि सारबाबो बुंदों लरेन्स इस्लारि उर्खाव साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरि गबिन्द सारबाबो बुंदों बेखौथ' जों ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो नुगासिनो दङ ना सोरबा सासेखौल' उमुगानो ओरै हरनानै ओरै जाहोबाय दोलिनि हांगार बेफोरबायदि गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायना जेबो लाब गैया आंनि साननाया इसेबांल'मोन आं सिरि थानाया आसामावल' एसटि दं बे नङा इन्डियायाव 28था 28 स्टेट आरो 8था इउनियन टेरिटरिज दङ दा मोनफ्रोमबो स्टेटआवथ' एसटि दङ ना जोंनि आसामावल' दं नामा अब्लालाय अल इन्डियायावनो एसटि दंखायोब्ला सोरबा खना मबा मोनसे बिटिसि एरियानि बर'फ्राल' एनअसि हरनानै दि सोरबा एसटिखौ सेख'नानै लानो हागोन सोरबाया एसटि जागोन गोरलैयावनो बेखौ आं सानाखै हिसाबै आङो जेबो बेवहाय खर' सानाय गैयामोन जानो हागौ बियो राजनैतिकनि माबा मोनसे गेलेनाय बेखौल'सो साननानै आं सिरि दङमोन बाथ्राया बेसेबांसिम मा आं जेबो एफाराब आं थौले मेलेमजों आं जेबो सानख'नो हाया नाथाय आंनि साननाय बुजिनाया बेल'मोन आसामावथ' इन्डियायावथ' आसामल' नङाना आसामावल' दि एसटि दं बे नङा 28टा स्टेट दं मोनफ्रोमबो स्टेटआवनो एसटि दं बिसोरबोथ' अबजेक्सन होगोन ना बबेबा खना बिटिसि एरियानि सोरबा बर' लिडाराल' एनअसि हरनानै जि गाबोन गोरलैयैनो सोरबाया एसटि मोनगोन बेखौ आं सानस'वाखै बा अथ' गोरलै जानाय नङा साननानैल'सो आङो जाजायो जेबो खर' सायाखैमोन माने आरो गमामायैनो जुदि सोरबाया एनअसि हरबानो एसटि मोनोब्लाथ' दा बै बिथांनावथ' एसेबां पावारबो थानो हागौ गाबोन बर'लेण्ड बियोबा बर'लेण्ड मोननायनिबोथ' गोहो थानो हागौ ना गाबोन जों बर'लेण्डखौ बिना लागोन ना मा होनो नाथाय नोंथांमोननि पस्ट नोंथांनि कमेन्ट्सआ आंखौ हजम जायाखै बेफोरबायदि सैमा अमाजों रुजुनानै आंखौ भिडिअ खालामजानो लुबैनाया गोरोन्थि जाय रावफोरखौ बाहायनानै आंनि गोसोखौ दुखु होदों बेखौ आं गोरोन्थि सानो मानोना आं बायदि नाबालक सासे साधारन फावखुंगुरादि माबा मोनसे पस्ट होबानो दि दिल्लीसिम सौहैनानै होबथा जानाय लाबोगोन बेखौ नोंथाङा माबोरै साननो हायो
आरो जायफोरा जे जथुमायाव थाफानानैनो दंफायो हारिनि गिलिर बिबानखौ लानानै हारिनि अलखद खैफोद समाव आवाज थिखोनो थाखाय बिथांमोनखौ खावलायना सोर गाज्रि कमेन्ट हरो सोर गाज्रि बुंनो गोसो बुं आंहाबो जेबो उसुबिदा मोननाय गैला मानोना जानो हागौ आंनि जयगथाया बेनो जुदि आंखौ गाज्रि मुं सुनानै सैमा अमाजों रुजुनानै नोंथांनि मोनै गोसोआ खुसि जानो हायोबा खुसि था आरो बेसेबां बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंथांमोना आंखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टि